खुलुमबाय रायजोफोर आंनि बर' टेक्निकल चेनेलाव दिनै आं मोनसे गोनांथार टपिकनि सायाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ दिन्थिनो नागिरदों बा मोनथिहोनो नागिरदों। बेनो जाहैबाय पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनाय। जायफोरा दासिमबो पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामना लायाखै बिथांमोननि पान कार्डआ 31 मार्च 2020 मायथाइनि बेसिमहालागै थागोन आरो बिनि उनाव इनअपारेटिव जागोन, माने खामानि होनाय नंला। जिकुनु खामानियाव इनकाम टेक्सनि खामानियाव बा जिकुनु पान कार्डनि थ्रुयै जुदि फाइनान्सियेल जिकुनु खामानि मावनो नागिरदोंबा बेयावबो खामानि होनाय नङा। ओंखायनो जायफोर खालामना लायाखै बिथांमोना खालामनानै ला। आधार कार्ड दङब्ला पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालाम। नोंथांनि मबाइलावनो खालामनानै लानो हागोन। बेखौ 5 मिनिटबो नांनाय नङा, 2 मिनिटनि गेजेरावनो नोंथाङा खालामनो हागोन। दा बेखौ मादि खालामो मबाइलजों बेखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ दिन्थिगोन। दा बेवहाय निउस मोननैसोखौ दिन्थिग्रोनो नागिरदों। निउस नोंनाय बेवहाय नुनो मोन्दों। आं दिन्थिनोसै निउस। जेनेबा बे नंमारगोना नंमारा नाय पान कार्ड हल्डार्स एलार्ट बेखौ निउस होदोंमोन। निउसआव होगासिनो जेनेबा over 17 crore पान कार्ड्स can become inoperative after this date। 17 crore पान कार्डआनो इनअपारेटिभ जानो हागौ। मालानिफ्राय? नै मार्च 31, 2020। बेनि उनाव 17 crore पान कार्डआनो दासिमबो मा जायाखै, लिंक जायाखै। बेखायनो बेफोर पान कार्डआ इनअपारेटिभ जानो हागौ। जायफोरा खालामना लायाखै बे खालामना लानो होदों। बे गभर्नमेन्टनि मोनसे निउस होदों, गभर्नमेन्टआ मोनसे साइटनि थ्रुयै। दा बेखौ मादि लिंक खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। दाथ' नायदिनि। दानिया नोंथाङा नोंथांनि मबाइलजोंनो खालामनो हागोन बा कम्पिउटारावबो खालामनो हागोन, नोंथांनि लेपटप बा पिसिआव। फार्स्टआव नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड आरो पान कार्डखौ नोंथांनि सेरावनो ला, आखायावनो ला। दाना नोंथांनि ब्राउजाराव थां। मबाइलजों खालामनोब्ला नोंथांनि क्रोम ब्राउजाराव थांदो। क्रोम ब्राउजाराव थांनानै बेवहाय लिरना होदो लिंक आधार लिर। लिंक आधार लिरबा बेबायदि मोनसे साइट फैगोन। फार्स्टनि साइटआनो नै लिंक आधार। बेवहाय क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नैयाव नै साइटआ नुजाफैबायना इ-फिलिं एनि टाइम एनिवेयार इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया। दा पान नोंथांनि नै फायाव लिरनाय दं, पान लिरनाय दं। बे पानाव नोंथांनि पान कार्डनि जिथु नाम्बार थायो, पारमानेन्ट एकाउन्ट नाम्बार, पाननि फुल फर्मआ, बे पान नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय होनांगोन। बेवहाय नोंथांनि पान नाम्बारखौ होबानो जाबाय। दा आंनि पान नाम्बारखौ होनोसै आङो। बेवहाय मिस खालामनाङा। मिस खालामोबा मा खिन्थिगोन, इनभेलिड पान लिरनाय खिन्थिगोन। ओंखायनो नोंथाङा नोंथांनि पान कार्ड नाम्बारखौ मोजाङै नायनानै हो। इमान हाखु दाखु खालामनाङा, आरामै खालामबानो जाबाय। टाइम दं। खालामखांनायनि उनाव नेक्स्ट आधार नाम्बार, नोंथांनि आधार नाम्बार जिथु थायो बे आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। आधार नाम्बार 16टा थायो, बेखौ गोसोआव लाखि। 16टा थायो, 12टा थायो, सरि 12टा थायो आधार नाम्बारा। बे 12टा थायो, बे 12टा नाम्बारखौ आंनि एटिएमखौसो गोसोखांदों। एटिएमनि जिथु डिजिट नाम्बार बे 16टा थायो, बेखौसो बुंफ्लांदों, सरि। दाना नोंथांनि आधार कार्डआव बे 12टा नाम्बार थायो, बेखौ होबानो जाबाय। मोजाङै फिलआप खालाम जाहाथे जेबो मिस्टेक जाया। थिगानो दं। अके। बेनिफ्राय आई हेभ अनलि इयार अफ बार्थ इन आधार कार्ड। नोंथांनि आधार कार्डआव जुदि डेट आरो मान्थ गैया, अनलि इयार दोङो, जेनेबा 1996 बा 1994 बेबायदि इयाराल' दं, जेनेबा नोंथांनि मास आरो तारिखआ गैया, अब्लानिया बेवहाय नैयाव टिक खालामबानो जाबाय। नोंथाङा नैयाव टिक खालामनांगोन। दा आंनियाथ' बेबायदि नङा, आंनिया डेट अफ बार्थआ दंखायो, डेटबो दोङो, मान्थबो दोङो, इयाराबो दोङो। ओंखायनो बेयाव टिक खालामनाङा। आरो नोंथांनि नामखौ बेयाव लिरबानो जाबाय, जेरै दं बेबायदि लिर। नेम एज पर आधार नाम्बाराव आधार कार्डआव जेनेबा नाम दङ बेबायदि लिर। नैयाव टिकसिन होनाङा नोंथांनि जुदि अक्ट' आरो मान्थआ नोंथांनि आधार कार्डआव दंखायोबा। बेनिफ्राय नैयाव एग्रि खालामबानो जाबाय। आई एग्री टु भेलिडेट माई आधार डिटेल्स विथ UIDAI। आधारनि वेबसाइटजों आंनि पान कार्डखौ लिंक खालामनो नोङो राजि जाबाय, एग्रि होननानै नैयाव टिकसिन होबानो जाबाय। ओमफ्राय नैयाव इमेजखौ लिर, बा अर नङाब्ला नोंथांनि OTP थांगोन, बे रिकुवेस्ट OTP खालामनो हायो। बेखौ खालामालासिनो नोंथाङा नैखौनो खालाम। बेयाव इमेज जेन'का दं बेबायदि, बेखौ होबानो जाबाय। इमान गोरा नङा, बयबो बेखौ खालामनानै गावनि आधार कार्डखौ गावबा गाव लिंक खालामनानै लानो हागोन।
RKPLPK थिगानो दं बेनिफ्राय मा खालामनांगौ लिंक आधार होबानो जाबाय लिंक आधार नै जाबाय दा मा होनदों नै your request has been sent to UIDAI for validation of order please click the status letter by clicking on link order hyperlink in the home page दानिया आंनो सेन्ड खालामनाय जाबाय रिक्वेस्ट हैज बीन सेन्ड खालामनाय जाबाय आधार माबायाव आधार डिपार्टमेन्टनि थाखाय आधार डिपार्टमेन्टआव आंनि पान कार्डखौ लिंक खालामनो हरनाय जाबाय दा बेखौ मा होनदों नोंथांनि स्टेटासखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा माव थांफिननांगोन नै होमाव सेर होमाव थांनानै बेवहाय स्टेटास फैगोन साइट बेवहाय लिरफिन आंनो साइडआव थांनो होदों लिंक आधार बेयाव थांनानै मा खालामनांगोन इयाव थांफिनदो लिंक आधाराव थांफिनदो बेनिफ्राय माव थांनो होदो नै click here to view the status if you have already submitted link order request link order request को नोंथाङा सबमिट खालामनाय जाबायब्ला नैयाव क्लिक खालामनो होदों click here बे click here आव क्लिक खालाम पान कार्डखौ होना नायदो दानिया नोंथाङा नोंथांनि पान कार्ड नाम्बारखौ होना नायदो आंनि जितु लिंक खालामनाय बियो प्रसेस जानानै दं ना गैया नोंथांनि पान कार्ड नाम्बारखौ बेवहाय थुफिनदो चेक खालामनो थाखाय बेनिफ्राय आधार नाम्बारखौबो होफिनदो बेवहाय भिडिअआ गोलाव जागोन नाथाय जोबजासिम नाय अब्लासो नोंथाङा बे भिडिअनि जितु आं नोंथांमोनखौ फोरोंनो बा दिन्थिनो नागिरदों बियो मिनिंफुल जाहैगोन बा नोंथाङाबो मोनथिगोन होबाय होनायनि उनाव नै भिउ थांबाय नै बेवहाय दिन्थिबायना नै your PAN is linked to आधार नाम्बार बे .4269 लास्टआव आंनि आधार नाम्बारा बेवहाय लिंक जाबाय दा बेफोरबायदि नोंथाङा खालामनानै ला एकदम इजि प्रसेस इजि नङाबा बेवहाय मेसेज होनानैबो खालामनो हायो नाथाय मेसेज होस्लायस्लाय नों बेबायदि सांनानै नोंथाङाथ' बयहाबो एन्ड्रइड मबाइल मेक्सिमामानो एन्ड्रइड मबाइल दं गंसे नङा गंनै थायो दानिया ओंखायनो नोंथाङा बेखौ खालामनानै ला माथो गोदो खोथा जाहाथे नोंथांनि पान कार्डआ इनअपारेटिभ जाया जेन नोंथांनि पान कार्डआ आरो जेन उनाव प्रब्लेम होआ नोंथांनि जिकुनु पान कार्डआ बिराद मेन बुस्थु गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्राय मानोना बेनि थ्रुयै गोबां जोङो पान कार्डनि थ्रुयै जों गोबां खामानि फाइनान्सियेल जिकुनु लोन बा माबा माबि खामानिनि थाखाय बे पान कार्डआ बिराद इम्परटेन्ट ओंखायनो खालामनानै लादो आरो जायफोरा पान कार्ड गैया बेफोरो खालामनानै लाबानो जाबाय दा आंनि भिडिअआ एसेनोसै दोनथ'बाय थेंक इउ इयुनाव मोनफिनगोन जय बर' हारिनि जय